जोङो बर' थुनलाइ आफादनिफ्राय सालबारिगुरि बर' थुनलाइ आफादनिफ्राय नोंथांमोननि निउस चेनेलनो बे बर' निउस चेनेलनो जोंनिफ्राय हामलायनाय आरो मोजां मोननाय हरबाय। जोङो एबारो बे बोसोराव बे खनासारा गामियाव जोङो जोंनि सालबारिगुरि बर' थुनलाइ आफादनि 32थि बोसोरसालिया बे जथुमा बेखौ जों खुंफुंदों। बेजों लोगोसे बर' थुनलाइ आफादनि 16 नभेम्बर बे जोनोम सान 71 बे जोनोम सानखौ जों एबार बे खनासारा गामियाव गाजा गोमजायै साननैनि हाबाफारि दिनै आरो गाबोन 15 आरो 16 बे सानाव जोङो गाजा गोमजायै खुंफुंनो लादों। बेवहाय जोङो माखासे हाबाफारि लादों। जों इयुन जोलैफोरखौ जोङो आरो जोंनि बर' राव थुनलाइखौ जोङो जौगानो आरो फेहेरनो बे हाबाफारिखौ लानानै जोङो बे खन्थाइ बादायलायनाय, मोसानाय बादायलायनाय आरो जायगायावनो खन्थाइ लिरनाय, कुइज कम्पिटिसन बेबायदि माखासे हाबाफारि लानानै जों इयुन जोलैफोरखौ जोङो जौगानाय बा बर' थुनलाइनि फारसे मोजां मोननाय बेखौ नोजोर बोनानै जों बे हाबाफारिखौ लादों। आरो लोगोसे बे खनासारा गामिया बिथांमोना दिनै आरसि दानानै आफादगिरि नेहाथारि आरो दानानै आरो माखासे हाबाफारि बिथांमोना दिनै बेखेवनाय बे गाहाय सायनासालिखौ बेखेवनाय, जामुंसालि बेखेवनाय, जौस्रां बेखेवनाय, दंफां गायनाय बे हाबाफारि बे माखासे हाबाफारि जेरै गाबोन दङ जोंहा हानजा सुरनाय हाबाफारि बेफोरबायदि हाबाफारिखौ लाफुंनानै जे जोंनि बर' थुनलाइखौ मोनसे जांख्रिखांनाय जोंनि हालामाव मोनसे जांख्रिखांनाय बे हाबाफारिखौ बिथांमोना लादों। दा बिथांमोननि थाखाय जोङो सालबारिगुरि बर' थुनलाइ आफादनिफ्राय बिथां आरसिनो जोंनि खनासारा गामिनि आरसि दानानै जिखिनि हाबाफारि लादों बिनि थाखाय जों रोजा रोजा साबायखर थाबाय। जोङो बे सालबारिगुरि बर' थुनलाइ आफादा जोङो एबार माने गोसोआव नांथाव माखासे जोङो बिथांखि आगोलनो लाखानाय दंमोन। दा बे बोसोराव जोङो एबारो गिबि खेबनि थाखाय मनज कुमार बसुमतारी बिनि सायाव जोङो मोनसे जोंनि हालामाव अर्थात जोंनि सालबारिगुरि बर' थुनलाइ आफादनि बेन्दोंनि सिङाव थानाय बर' आयदायाव बांसिन नाम्बार मोननाय बेखौ जोङो बिनि मुङै बे फरायसानो जोङो बान्था होनो नागिरदों। बेनो आरो जोङो मोनसे बिथांखि लाबावदों एबारो जे जोंनि हालामाव माखासे लिरगिरिफोरा जोंहा बिजाब महरै दिहुननो हाया बेफोरखौबो जोङो मोनसे जोंनि सालबारिगुरि बर' थुनलाइ आफादा बेखौ साफायनानै दिहुननाय बे जोंनि हाबाफारिखौबो जोङो आवगायलांनो नागिरदों आरो जोङो बे हाबाफारि बा बर' थुनलाइ आफादनि बे जोनोम सानजों लोगोसे जोंनि सालबारिगुरि बर' थुनलाइ आफादनि 32थि बे बोसोरसालिया जथुमाजों लोगोसे बे हाबाफारिखौ जों जाहाथे गाजा गोमजायै खालामनो थाखाय अर्थात मानो होननानै बुङोब्ला बेयो जोंनि बे मावसमनि बेयो जोबथि सम थारमाने बेयो जोंनि जोबथि सम जागोन। बे जोबथि समखौ थारमाने टार मिटिं जागोन। बेवहाय बे टार मिटिङाव जोङो गोदान मडि मोनसे दानायनि मोनसे बिथांखि दङ आरो बेजों लोगोसे जोंनि इयुन जोलैफोरखौ जों माखासे खन्थाइ जायगायावनो खन्थाइ लिरनाय माखासे हारिमु आयदाखौ जों एबार बांसिन जर होदों। हारिमु आयदायावबो बेयाव गोबां मोसाखावरिफ्रा फैगोन आरो बे हाबाफारियाव जोंनि 40थि नं बेनि MLA जा पनितर बर' सार आरो जोंनि MCLA जय मुसाहारि आरो जोंनि TLCCनि चेयारमेन जोंहा बिनद मुसाहारि गोबां दैदेनगिरि बेयाव नुजाथिफैगोन आरो जोंनि डिस्ट्रिक्टनि माखासे बिबानगिरिफ्रा बेवहाय नुजाथिफैगोन। दा जोंनि सालबारिगुरि बर' थुनलाइ आफादनि 32थि बे मावसम जोबथा समखौ जों बे खनासारा गामियाव आरसि दानानै बिथांमोना बे खनासारा गामियाव खुंनो लादों। बे हाबाफारिखौ जों आसलते फंसेयैनो बुंनो नागिरोब्ला खोब बाख्नायथाव। बेवहाय जिखिनि बे ओनसोलनि गामिनि मानसिफ्रा गासैबो खामानियावनो हेफाजाब होदों आरो बे ओनसोलनि मानसिफ्रा बे मोनसे समाजारि माने मानसिखा। बे ओनसोलखौ जों दसे उनाव जों मिथिनानै मोनबाय बे जौस्रांसालि, सायनासालि बा जामुसालि बेफोर बेखेवनायाव बे ओनसोलनि बायदि गोबां मोनसे जोंनि हालामाव बिहोमा होदों, रायजोनि थाखाय मावबोदों, बर' थुनलाइ आफादनि खामानि मावबोदों। बिथांमोनखौ गोसोखांथिनानै बिथांमोना बेबायदि गोसोखांथियाव नाम होदों। बेयो जाबाय बाख्नायथाव जादों आरो जोंनि बे सालबारिगुरि बर' थुनलाइ आफादनि बे मावसोम जोबथा बे खुंथायखौ बे खनासारा गामिया थारमाने जोंखौ जाफुंथारनायनि मोनसे हाबाफारि लानानै जोंखौ गासैबो हाबाफारियावनो हेफाजाब होदों आरोबा होबाय थागोन आरो बिथांमोना। 12थि बोसोरसालिया सालबारिगुरि बर' थुनलाइ आफादनि जथुमाखौनि सायाव जोंहा थारमाने गामियानो सावरायलायनानै थारमाने बिथांमोना जिथुके एबार बोसोराव जों गामिखौ खुंफुंनो हरदों नालाय जोंफोर गासैबो गामिनिफ्रायनो खौसेथि जानानै थारमाने गामिनि ज' ओंखारलायनानै जाहाथे बे हाबाफारिखौ मावफुंसार
होनो थाखाय जोङो थारमाने साखाफारा जादों। दा बे 32थि हाबाफारियाव नुजाफैनाय गासैबो आलासि बा बादायारि बिथांमोनखौ जोङो मोजाङै मोजां खुंफुंनानै सोंनानै सामलायना हरनो थाखाय जोङो थांखि लादों आरो बेयाव नोंथांमोना मा सालिया बर' थुनलाइ आफादनि जुथुमायाव जोंहा खन्थाइ बादायलायनाय आरो बिनिफ्राय जायगायावनो खन्थाइ लिरनानै बादायलायनाय, सावगारि बोनाय बादायलायनाय, मोसानाय बादायलायनाय बेखिनि हाबाफारिखौ थारमाने गुदि बर' थुनलाइ आफादजों आरो आरसिजों सावरायलायनानै लाजानाय जाहैदों आरो